गिबियावनो बड'लेण्ड ब्लग इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। बे समाव बड'लेण्ड ब्लग इउटुब चेनेलाव आं मोनसे मोगा-मोगि लानो नागिरदों बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय आथिखालनि जौगाफुनाय सुदेमसना रामसियारि बिथां बिनानावखौ बरायग्रोनाय जाबाय आंनि बड'लेण्ड ब्लग बिनानावखौ आङो नोंथांनि थंखौ आंनि बड'लेण्ड ब्लग इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम फोरमायनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा सुदेमसना रामसियारि। आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरो आंनि गामिनि मुङानो जाबाय बरिमुख मुसलपुर। आच्छा बिनानावा दिनैसिम बर' सावथुन मुलुगाव बेसेबांसो सावथुन दिहुनखो? आं मोनथाम खालामनाय जाबाय। आं फार्स्ट खालामदोंमोन 2012आव वान्टा फिल्माव, बेहाय संगिना एक्ट्रेसनि उन्दैनि रलखौ खालामदोंमोन आं। ओमफ्राय 2017आव आङो बड'लेण्ड फाइटाराव आङो टाइटेल सं डेन्स खालामदों। ओमफ्राय 2019आवहाय जेंसि फिल्मावहाय आङो सापर्टिं एक्ट्रेसनि बिनानावनि रलखौ खालामनाय जादोंमोन। आथिखालाव गोबां ससियेल मिडियायावनो बिनानावखौ जों नुनो मोन्दों। आंनि गांग्रिङा होनलायनाय मोनसे गोबां भाइरेल जादों। नाथाय बेयो जोबोद अनसायनायबो मोन्दों। नाथाय बेखौ बानायनानै माबायदि गोजोननाय मोन्दों होनना फोरमायगोन जोंनि चेनेलनि गेजेरजों? आं बे मेथाइखौ जोबोद मोजां मोनखायोमोन आवगोलनिफ्रायनो। आं जोबोद गोसो दंमोन दि बे मेथाइआव आङो जोबोद मोजां मोसानानै रायजो राजा बिथांमोननो गासैनोबो दिन्थिनो हागोन होननानै। आच्छा, बिनानावा मा फरायबाय थादों होनना फोरमायगोन? आं दा HS सेकेन्ड इयार फरायगासिनो। आं गुवाहाटीनि हेन्डिक गार्ल्स कलेजाव फरायगासिनो। आथिखालाव बावैसो सिगां माने ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों बिनानावनि आंनि गांग्रिङा होनलायनाय मेथाइ। नाथाय जोबोद अनसायनाय नुनो मोन्दों जों। बेखौ बानायनानै माबायदि गोजोननाय मोन्दों होनना फोरमायगोन बिनानावा? आंथ' जोबोद मोजां मोन्दों आरो गासै नायगिरि बिथांमोननिफ्राय जोबोद अनसायनाय मोन्दों। बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आं माने बे मेथाइखौहाय जोबोद मोजां मोनखायोमोन आरो आं सानदोंमोन दि आंनि डान्सनि थ्रुहाय आङो गासै नायगिरिफोरनो मोजाङै दिन्थिफुंनो हागोन होननानै। स' आं सानोदि आं बे बिथिङाव माने एसे नङा एसे साक्सेसखौ मोन्दों बेखौ सानो आरो। कमेन्टआव बिदिनो सोंदों माने बिनानावा जोबोद मोसानाया जोबोद मोजां जादों, बबेनि बिनानावा होननानै गोबां कमेन्टआव सोंसोलायदों। स' थिगानो दङ। फिउचारावहाय बिनानावा मा जानायनि मिजिं दं होनना फोरमायगोन? आंथ' फिउचाराव आं होननो थांबा आं प्रफेसार जानो जोबोद गोसो दं आरो बेजोंनो हारिमुआवबो दङ। आङो कालचार लाइनखौ आङो अरायबो लाखिबाय थागोन आरो बेजोंनो माने मोनसे जब सिकिउर जानायनि बेनि थाखायनो आङो प्रफेसारखौ जानो सानो। प्रफेसार, आच्छा, प्रफेसार जानो लुगैदों बिनानाव, जानो हाथों। नाथाय कालचार मुलुगाव नोंथाङा माबा मोनसे करिय'ग्राफार बा माबा मोनसे इदि जानायनि मोनसे मिजिं दंबावो नामा आरो? औ दं, आं करिय'ग्राफ खालामगोन माने आं खालामनो जोबोद गोसो दङ। आङो लासैनो आंनि इउटुब चेनेलावनो आङो लासैनो अफिसियेल भिडिअ खालामनो नागिरदों आरो बेहाय आंनो करिय'ग्राफ खालामनो थाखाय आं सानदों आरो। बिनानावनि इउटुब चेनेला मा होननानै फोरमायगोन? मा नाम होननानै? आंनि इउटुब चेनेलाथ' आंनि नामावनो जाहैबाय सुदेमसना रामसियारि। आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोना बिथांनि बुंनाय बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आंबो खावलायनाय जाबाय। बिनानावमोना न'आव सोर सोर दं होननानै फोरमायगोन? जोंहा न'खराव गासै 6 जन दङ, मा, बाबा, आदा, आबै आरो आनै। आच्छा, बिनानावा आङो गावारि बाथ्रा सोंगोन। मा जानानै मोजां मोनो बिनानावा? मा ओंखाम ओंख्रि? आंनि फेभरेटआ होनबाथाय आं जारिजों नाया आंनि फेभरेट। अमा बेदर जानो लुगैयो? अमा बेदर मोजां मोनो, अमा दाउ गासैखौबो मोजां मोनो, खिन्थु फेभरेट होनबाथाय बयनाबो गावबा गाव थायोना, बेहाय आंना जारिजों ना आरो। आच्छा, थिगानो दङ। आच्छा, बिनानावा फर्मेलि मोनसे क्लासिकेल मिउजिकफोर माबा मोनसे लादों नामा? औ, आं क्लासिकेल लादों। आं कटकआवहाय आङो बिसारद पास खालामबाय। नाथाय बेयाव थिनहरनायाव नोंनि आइ आफा सोर थिनहरदों होननानै फोरमायगोन? ना नों गावनो गोसो जानानै थांदो ना सोरबा थिनहरदों होनना फोरमायगोन? पेरेन्टसानो आंखौ माने बिदि लाहोदों, माने आं कमार्शियेल डान्स खालामोमोन नालाय, जेरावबो कमार्शियेल बिदि खालामबाथाय क्लासिकेलफोर थादेरबा जोंनि आखाइनि फाव फेसन सब माने मोजांसिन जायो आरोना, मोनसे एकदम ग्रेसफुल जायो। बेनि थाखायनो आंखौ क्लासिकेलखौ लाहोनाय जादोंमोन आरो आं दा जोबोद मोजां मोनो क्लासिकेलनि थ्रुहायसो माने बेखिनिखौ लाबोनो हादों आङो। बेसेबांसो बैसोनिफ्राय नोंथाङा बे हारिमुआव ओंखारदों होनना फोरमायगोन? आं होननो थांबा आं जेब्ला 4 इयार्समोन अब्लानिफ्रायनो आं डान्स खालामनो स्टार्ट खालामदों आरो फार्स्ट आंखौ मोसानाय सोलोंदोंमोन आंनि बिमानै जायो, आंनि आनै, बे आनै जेस्लिन बर' होननाया, बेनो सिखायग्रोदोंमोन। स' थिगानो दङ। बिनानावा 4 बोसोरनिफ्रायनो मोसादों होननानै फोरमायदों। थारैनो जोबोद गोसो गुदुं आरो गासै
रायजो राजा ससियेल मिडिया नायग्राफोरा बिनानावनि मोसानायखौ जोबोद नुबाय थादों भाइरेल जाबाय थादों जोबोद अनसायबाय थादों बिनानावजों माखासे आयदानि सायाव हारिमु आरो गावनि जिउनि थांखिनि गोबां खोथायाव बिथांजों मोगा मोगि लानाय जाबाय गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायजों बिनानाव दिनै बे मोगा मोगि थाखाय बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों गासै नायगिरि बिथांमोनखौनो आदानि बड'लेण्ड ब्लग इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों